Ayo, Zani. Urki nuklay. Ma hono लोगोफोर बिराद दुखुनि बाथ्रा आरोना सिख्ला बैसोआवनो सिखायना लाखा नङाबा बिहाव बिखुनजो सिथ्रि मोनबा जागोनबो आंहाथ' गैया नै गोदो सिखायना लानो रोङिया दासो मोनबाय मजाया आखाइ बायजोब्बाय नै गैला सेस Ani jam masih sakali. Boria. Nalde. Kezarni. Hei, dam kom nisi. Bikun jeniale. Hello friends, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायलायबाय आसा खालामदों नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय लोगोफोर माने आङो जिबायदि जोङो माने मा होनो 11:30 खैथा जाखो दा 12:38 जाबाय जोङो माने 11:30 थांखादों आरोना न'निफ्राय मेदा बाजाराव माने दिनैहाय न' हरि लिरनानै जि हरि सुनानै माने ओमफ्राय गोबाव जानानै 11:30 थांदों आरोना ओमफ्राय आङो थांनायाव भिडिअ खालामासै मानो होनबा जों मार आथु थांबायना ओमफ्रायहाय माने मोननैसो बुस्थु लायनो थांदोंमोन आरोना स' नोंथांमोना आंनि मा लाबोखो आङो देखायनि नोंथांमोननो ओमफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौहाय थोदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ जागायनोसै आरो मोनसे खोथा माने आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानबाथाय प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो ओमफ्रायहाय भिडिअखौ जोबजासिम नाय स्किप खालामनाङा आरोना जोबजासिम नायथार दे ओमफ्रायहाय लाइक खालाम ओमफ्राय मोजां माबायदि मोनदों कमेन्ट खालाम ओमफ्राय नायना मोजां मोनोब्लाथाय शेयार खालामदो दे बिदिब्ला जागायनोसै Kezarni nalde. Kezarni. Hei, dam kom nisi. Bikunjö nisyo. Iksan apa indra? Diri tak sih, Pak? Dasu. Oh, belakang ikut. Coba deh. Somai sigan bas di be. A few moments later. So guys, गिबियावनो आङो खोन्थागारसै आरोना बे जाहैबाय आंनि दखना मागोनि हौवानि पसन्द मा होनो माथानि नै बेयावनो 1200 मानि लादो गाइस बेयावनो थांसै ओमफ्राय ओमफ्रायहाय नैबेयाव दोङो ब्लाउज आरो बेबो ब्लाउज ओमफ्राय बुरजा मानि लाबोदों नैबेबो ब्लाउज ओमफ्राय नैबे मेख्ला ओमफ्रायहाय बे जाहैबाय आर'नाइ बर'नि आर'नाइ जोंनि हारि मा होनगोन होनोब्ला ओमफ्राय नैबेबो दख'ना आरोना माबायदि नुखो आं बारा मोजां मोनलाय बेखौबो सुदो खोमा ना नै बेवहाय दं जानायनि थाखाय बुद भाजा बेखौ मिस्टाराव लगायसिगोन दा ओमफ्राय बे दुन्दिया ओमफ्राय यानि देलायग्रा आसान ओरै माबा माबि लबर ओरै ओमफ्रायहाय नै बेयो आफानि सेन्डाल हावसोनि बेखौ खुलिनाय 이키니로가 마사 코타니 생겨도 너네 비는 만 보러 가봐 비냐 तो गाइस दायो माने आङो मा होनो अनखौ देयासै आरोना आं माने इसोरो आब'जों जोंहानि आइजों देबाय आरोना बिजावजालि आब'जों ओमफ्रायहाय दायो आङो मा होनो नालेंखर सुरकिना दोननोसै आरोना आइया देनायावनो ओमफ्राय आङो दायो नालेंखरखौ सुरकिना लाग्रोनोसै ओमफ्रायहाय लोगोफोर मिसाखौ मा होनो आङो फिथा संफेराखै दे संनो रोङा आङो खालि सिथावखौ एवफेरबाय खिन्थु आङो बिदि एन्थाब ओमफ्राय हुगुमा बेफोर मोननैखौ खालामफेराखै आरोना स' नायनोसै एबारबो खालामनाय जायोना जाया माने आइया आंखौ रोङा होननायखाय माने मावनो होआ आरोना गावनो मावो नायनोसै आरोना थ' लोगोफोर नै माने नालेंखरखौ आङो दाखालि मैया लेमनानै बेवहाय सोना दोनजोबदों आरोना
또 नैबे नालेंखरहा न'निनो आरोना मोजां ना गाज्रि मिथिला दानख'नो नायबासो मिथिगोन थाइसे आयु खाबाय थाइसे थाइनै थाइथाम थाइब्रै ओमफ्राय थाइबा ओमफ्रायो सयता नै लोगोफोर सयता दोङो बेखौ खोन्थानोसै आङो ना ओमफ्रायहाय दानख'नो नायनोसै आं दा माने आइमोना फाला बदल देबाय आरोना इसानि आब'आ जोंहानिखौ देना होबाय ओमफ्राय दायो आइया इसानिखौ देना होसिगोन आरोना खारग'बाय ओमफ्राय वाव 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 oh my god बरिया खानाय लोगोफोर आं दायो होनोसै सोरखिनाया माने जोंफ्रा ग्रिन्डारबो गैजाया नालाय मालाय ग्रिन्डार गोनांफोरा बिदिखौ एरख'नानैहाय फिसा फिसा खालामना ग्रिन्डाराव उनग्लियो जोंहा आरो ग्रिन्डार गैया नालाय हो आखाइजोंनो ना नै टिं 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 बिराद टाइम लायो लोगोफोर आखाइ साखाइ रुवायलायनांजोबो नुगुलायनांगौ Bye nih. Relaxes. Ani jam masih sakali. Meriah. Sebuah ada speedy ya mau sudah selesai kangnya mana kami gini nih. Serba itu solang beli. Di basi bro. Ini lu zaman mana? Kamera mana? Serba itu solang tuh bra. Kamera mana? हिन्जावनो ग्रिन्डारखौ सेकेन्ड बायना होनाय आयो मिक्सार मटरखौ सब जाजोबगोन उनाव मोनफा मोनफा जाजोबगोन खेबसेनो सोर बायजोबनानै लाखै जोबगोन हर जल' हम दिनै इ मोनसेखौ आङो माबाखांनायनि उनाव एबार इदि बारि फैगोन बिदि गैया गैया आखाइ रुजुनायाखौ नाय दासो थाइसे हाखांदो इयाव थाइब्रै मानि दंबावो थाइब्रैयाव आगान होबाय थाइब्रैया आद्रा दंबावो मिथिगो सयथा मानि ओमफ्रायहाय नाय लोगोफोर आं दायो नालेंखरजों सुजिनि लारुबो एसे बानायग्रोना लानोसै आरोना ओमफ्राय नैबेवहाय हुगुमा सावनो थाखाय दै फुदुंखाबाय दायो आं दाना लाग्रोसै आरोना नै हुगुमा फिथा एन्थाब फिथा इयो Hukumas. हा Hukuma lah hukuma. डेन्जार बान्दर टफि मांकी टफि नै मोखांनाय खेबसे नै ओ भाई मारो मुझे मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार मजाक हो रहा है मांकी टफि नै मोखांनाय खेबसे नै हुगुमा ए मा बानायदोंलाय लालु वाव जाय त्रिसा जयरानि त्रिस फिथा माबाय लावदुम मोनजासिगोन माथो ना दोरिमोन लावदुम माबोरैमोन मिथिला बावबाय लावदुम नोंबो जानो माखौ Oi kita no. आपेल lalu tak? Kau jangan kecil tunggu dah ya apa? Lalu ada lah, kan? Kau ni siapa sih mengisah? Solo kami. Hai saya. Laudung deh. Ini apa? Tuh guys, mana lalu kalau kumber nangga dari ni, kami asyik nana lah bawa saya ni sini, daya nge, yang udah saya nak saya begini kan. Xem được em anh đi ông ấy đi xem sự làm hại chắc rồi tôi chắc hẳn मेरी थावनि फिथा दायो बेबो जोबबाय आरोना ओमफ्राय दायो एन्थाब सिखायनोसै आङो एन्थाबखौ आं एवफेराखै दिनै फार्स्ट टाइम ट्राइ खालामनाय जागोन ना जाया नायलाय दोनथावना ओमफ्रायहाय नैबे जाहैबाय लारु ओमफ्रायहाय नैबे थावनि आसिर आरोना आयौ जानि अरखि नुलायो एबार मा होनो आं फार्स्ट टाइम एन्थाब सावांदों आरोना ओमफ्राय मिथिया जागोन ना जाया ट्राइ खालामनाय खालामबाय आं मोनसे इनै मोजांथ' जादों ओमफ्राय दै गाबोनाय जाना अयथासारि इसर मोजां जादों बेलेग डिजाइननि सावनिबादि रोजाद्रायसो जासिगोन नामाथाय
Kamu cinta tiga nih. Bener mati deh. Nih, Angkat pita sawan. ini pita saograya. Nih nih. Ada, gila. Pita sawan. Ilai mende nih jokon sampai dosa. Ate ane, mabene, onane. Nggak bau. Kalau kau izin, mana sauna kerja juga malah kau kayak pita sawan. So guys, dinihai मा होनो ओंखाम जाला आरोना फिथा सावखांबाय दायो ओमफ्रायहाय बेखिनिखौनो आङो जानानै थानोसै दिनै बाबा मिनिगासिनो आंखौ